गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आं खुलुम हरग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोनजों स्पेसियली मानगोनां एनडिएफबी ब्रादार्सफोरनि सायाव फंनैसो बाथ्राखौ सावरायनो थाखाय बे भिडिअखौ आं लानानै फैनाय जाबाय। लोगोसे सोलोंनांगौ गोबां बाथ्रा दङ। आङो गासैबो रायजो राजा नोंथांमोननिफ्रायनो गोबां बाथ्राफोरखौ बेफोरबायदिनो सानफा एफा लासै लासै सोलोंलांबाय थागोन। बेखायनो नोंथांमोना गासैबो आंखौ बेफोरबायदिनो फैबाय थानाय समाव सापर्ट होबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ बावैसो सानब्रै सिगाङावहाय मानगोनां एनडिएफबी ब्रादार्सफोरनिफ्रायनो मोनसे गोदानै आफाद दानाय जादोंमोन। बे आफादा जाहैबाय एक्स एनडिएफबी वेलफेयार एसोसिएशन। दा बेनि सिगाङावहाय मोनसे बाथ्रा बुंगोन जे मानगोनां एनडिएफबी ब्रादार्सफोरखौ गिबियावनो आङो सनमान खालामग्रोयो। नाथाय माखासे सिचुएशन माखासे थासारिखौ लानानै माखासे बाथ्राखौ जोंहाबो माने बुंनो हानाय मोन्थाय दङ आरो जोङो समखौ लानानै जोङो बुंनांगौ बाध्यबो जानानै फैयो। दा दिनैनि स्टेजाव पिस एकर्ड ना, बे बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों मानगोनां एनडिएफबी ब्रादार्सफोरखौ उदां फोथाराव लानानै फैनो हाबाय। बियो जोबोर बाख्नायथाव बाथ्रा। नाथाय दिनैनि बे सिचुएशनाव पलिटिकेलि सिचुएशनाव जोङो मानगोनां एनडिएफबी ब्रादार्सफोरखौ जों दिनैनि समाव मा नुनो मोनखो? मानगोनां एनडिएफबी ब्रादार्सफोरा गावजों गावनि गेजेराव दिनैनि समाव इउनिटि गैया। दा जोंहा मा सल्भ जागोन? जों माबा मोनसे खामानिखौ जोंनिनो गेजेराव जाय खामानिखौ जोङो माने सल्भ खालामनानै लानांगौ, बैफोर खामानिफोरखौ जों दिनैनि समाव गोदाननिफ्राय गोदान आरो गोदाननिफ्राय गोदान आफाद दाबाय थानानै जों जोंनि थांखि बा जों जोंनि प्रब्लेम बा इसुफोरखौ जोङो सल्भ खालामनो हागोन नामा? मालाबाबो हाया। माबा मोनसे थांखिखौ लानानै गोदान आफाद खालामो, नाथाय बिनि फिथाइया गावबा गावनि क्रेडिटल' जाहैयो आरो बेनि फोरमानखौ गासै रायजो राजाफ्रा मोनदांखानो हाखाबाय। जेबो मुलाम्फा गैया, सिदा बाथ्राखा, थोंजों बाथ्राखा। जाय समाव सनमान होनांगौ बै समाव सनमान होगोन, सनमान होनांगौ समाव सनमान खालामगोन दै। नाथाय बुंथावनांगौ समाव बाथ्राबो थांखिनानै डाइरेक्ट बुंगोन। बेवहाय गाज्रि मोना, जेबो मुलाम्फा गैया। मोनसेल' प्लेटफर्मनिफ्राय मोननै मोनथाम गोदान प्लेटफर्म क्रिएट जालांबाय। दा दिनैनि समाव माबोरै, मानो, मानि थाखाय बेफोरबायदि गावजों गाव गावस्रालायनानै गोदाननिफ्राय गोदान ना आफाद क्रिएट खालामनायनि आन्दोनि गुबै आरो गुदि जाहोनफोरा मा? दिनैनि समाव जों गासै बर' फिसाफ्रा मोनसे हास्थायो, दिनैबो हास्थायो, जेरावनोखि मानगोनां एनडिएफबी ब्रादार्सफोरा जोंनि हारिखौ ना स्पेसियेलि गावनि हारिखौ गुबुन हारिनि गाज्रि खैसार, गाज्रि नोजोरनिफ्राय बासायनो थाखाय, हारिखौ रैखाथि खालामनो थाखाय, बे बुहुमाव जोंनि बर' हारिखौ अरायसम सुथुरनि नोजोरनिफ्राय रैखा खालामनो थाखाय मोनसे समाव एनडिएफबी होननाय आफाद जोनोम जादोंमोन। जायफोर एनडिएफबीफोरानो हारिनि रैखाथिनि थाखाय गावबा गावनि जिउखौ, गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ हारिनि थाखाय बाउसोमखानानै आखायाव आइजें लानानै बिथांमोना हाग्रा फारसे थाहैदोंमोन। बिथांमोननि थांखिया मा? हारि रैखा खालामनाय, मोनसे समाव जोंहा जोंनि हारिनि थाखाय आलादा रायजो सोरजिनाय। नाथाय दिनैनि समाव जायफोर एनडिएफबी ब्रादार्सफोरा जोंनि गासै बर' फिसाफोरनि सिमांखौ लानानै एसेबां खस्थ' सातजाला सहायबोबाय, बैफोर एनडिएफबी ब्रादार्सफोरा दिनै बिटिआर बायदि मोनसे गोजोन गोरोबथानि गेजेरजों उदां फोथाराव फैखांनायनि उनावहाय पलिटिकेलि प्लेटफर्मनि गेजेरजों, पलिटिकेलि फिल्डनि गेजेरजों गावबा गावनि क्रेडिटखौ लालायनानै दिनै पलिटिकेलि जुदि डिभाइड जादोंब्ला बेवहाय जों रायजो राजाफ्रा गोजोननाय गैया। मानसिनि खुगा खुगा सावरायनाय बाथ्रा, जेरावनोखि बेलटि आरो एनडिएफबी बिथांमोना गावबा गावनि आखायाव आइजें लानानै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ हारिनि थाखाय दान होनानै बिथांमोना नांबोदोंमोन। बिथांमोननि मोनसे थांखिया मा? जोंनि बर' हारिखौ रैखा खालामनाय, लोगोसे भारत हादरनि सिङाव जोंनि बर'फोरनि थाखाय स्पेसियेलि मोनसे सेपारेट स्टेट बड'लेण्ड सोरजिनाय। नाथाय दिनै बेलटिया 2003 बिटिसि एकर्डनि गेजेरजों फैनानै दिनै बिटिसि, बिटिएडि बायदि फार्स्ट टाइम गभर्नमेन्ट रुलिंखौ बिथांमोना लाबोजेननो हाबाय। मोनसे लासिंसिं बाथ्राया मा? दिनैनि बे समाव माखासे खावसे एनडिएफबी ब्रादार्सफोरा दिनै पलिटिकेलाव आखाइ होनानै पलिटिकेलि गावजों गावनि गेजेराव डिबेट खालामलायबाय थानायाव दिनै जोबोर बिजि। नाथाय मानगोनां रन्जन दैमारि सारजों माखासे एनडिएफबी ब्रादार्सफोरा जोबथेसालियाव जोबजानानै दङ। आरो एनएलएबी ब्रादार्सफोरनि जितु हालोद
बिथांमोननि जिथु दा समनि थांनानै थानायनि हालोद एसेबां खस्थ' साद जालाजों बिथांमोनाबो सावरायगासिनो दं गावबा गावनि जिउखौबो खस्थ' साद जालाजों बिथांमोनाबो सोलिलांगासिनो दं। दा बे बिथिंनि बेलायाव पलिटिकेलि आं बे बाथ्राखौसो बुंगोन दिनैनि समावनो। दा पलिटिकेलि मानगोनां एनडिएफबि ब्रादार्सफोर जायफोर एनडिएफबि ब्रादार्सफोरनिफ्रायनो दिनै मैखोम सोरबा इएम दं सोरबा डिपुटि चिफ दं आरो माखासे मैखोम ओरैबायदि पलिटिकेलजों रिलेटेड थानाय लिडारफोर दं। दा बैफोर लिडारफोरा पलिटिकेलि गावजों गाव डिबेट खालामलायबाय थानानै समफोरखौ ओरैनो बरबाद खालामलायबाय थायालासिनो गावसोरो मोनसे प्लेटफर्माव स्टेन्ड जानानै स्पेसियेलि गावसोरनि जिथु प्रब्लेमफोर बैफोर प्रब्लेमफोरखौ मोनसे थंसे गनाव थानानै नांनायावसो बिथांमोना दिनै समाव बिजि थानांगौमोन। जों रायजो राजाफ्रालाय मा जेब्लायबो जोङो खौसे जानानै दंखायो। जों रायजो राजानो फंसेल' आवाज होनांगौ अब्लानो जों गासै बर' फिसाफ्रानो जों जेब्लायबो इउनाइटेडखा। नाथाय एनडिएफबि ब्रादार्सफ्रा दिनै पलिटिकेल बिथिङाव बिजि जेसेबां दिन जाबाय थागोन एसेबां दिनालागे गाहाय फारसे जालांबाय थागोन। गावबा गावनि क्रेडिटखौ जिमान दिन लालायनानै पलिटिकेलि डिबेट खालामबाय थागोन इमान दिनालागे जोंनि जिथु सुख'नो गोनां एनडिएफबि ब्रादार्सफोरनि माने खामानिफोर दङ बैफोर खामानिफ्रा अराय सम पेन्डिं जानानै थालांबाय थागोन। दिनैनि समाव जों नुनो लुबैदोंमोन जे बिटिआर एकर्डनि उनावहाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों फैखांनायनि उनावहाय गासैबो एनडिएफबि ब्रादार्सफोरा इउनाइटेड जानानै ना मोनसे प्लेटफर्माव थानानै जोंनि बर' हारिखौ सामलायनो सलायजानो जोंनि गासै बर' फिसाफ्रा हास्थायदोंमोन। नाथाय जों अखा नायनो नुदों मा आलाय सिलाय गावजों गावनि गेजेराव खुनु माबा मोनसे सिस्टेम गैलायैखौ जों दिनैनि समाव गासै रायजो राजाफ्रा नुनो मोनदों। सोरबाया एमसिएलए जादों सोरबाया इएम जादों सोरबाया डिपुटि चिफ जादों गावबा गावनि खामानियाव दिनै बिजि ना आं मोनजाबाय आंना थोबाय आंना जेबो मावनांगौ खामानि गैला बेफोरबायदिसो जोङो दिनैनि समाव बुंनोबो हायो। मा मोनगोन थाखा आरजिनानै मा मोनगोन? नों जातिनि सार्थबादियाव जिखिनि मावनो थाखाय जिखिनि बिबानखौ दिनैनि समाव मोनदों रायजो राजाफोरा नोंसोरबायदि साफा सानै लिडारफोरखौ दिनैनि समाव पावारखौ हरदों भट थुनानै खामानिखौ मावनानै नोंथांमोना दिनैनि समाव मानो लानो रोङाखै? मावनांगौ खामानिखौ दिनैनि समाव मानो मावाखै? जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोरनि नामाव फैनाय रांफोरखौ नोंथांमोना मा 20% 10% जानानै गावबा गावनि माने बिल्डिं लुनायाव गाननाय जोमनायाव ना लाक्जारि लाइफ स्टाइल देखायनायावल' नोंथांमोना बिजि जानानै थाबाय थानो लुबैदों नामा? फैबाय थानाय समाव बेफोरबायदि चान्स होनाय नङा। बे बाराव हारिनि जोंनि स्पेसियेलि मावनांगौ मेजर खामानिफोरखौ जाय पलिटिकेल लिडारा मावा बे लिडारा कुइसन सोंबाथाय फिननाय होनो हानांगोन आरो फिननाय जेब्ला होनो हाया बे लिडारा बे सिटनिफ्राय बे रिजाइन होनांगोन। समा दिनै जोंखौ नेनानै थायाखै। जोंनि हारिनि जाबायदि थासारि बे थासारिया पलिटिकेल बिथिंनिफ्रायनो गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांगासिनो दङ। मोनसे समाव जोंनि गेदेरफोराबो सानदोंमोन जे जोंनि इयुन जेनेरेसना फैबाय थानाय जिथु जोंनि हारिनि जिथु जेनेरेसन बे जेनेरेसना जाहाथे बेफोरबायदि मालायनि डार्टि पलिटिकेल खैसाराव दा गोलैथोंसै ना मालायनि गाज्रि नोजोराव बेफोरबायदि दा भुगिनांथोंसै बेफोरबायदि माखासे थांखिखौ लानानै दिनै समाव गोबां माने जारिमिन थांबाय। बैफोर जारिमिननि गेजेराव दिनै एनडिएफबि जोनोम जाबाय दिनै बिएलटि जाबाय ना दिनै जोंनि माहारियारि आफाद जोंनि बर' हारिनि सिनस्रि जेरावनोखि एबसु ना दिनै बेसे आन्दलन खालामबोखो जाहाथे फैबाय थानाय इयुन जेनेरेसना माने बेफोरबायदि साद जालाजों माने भुगिनाङाथों आरामसे आलो गोजोनै जोंनि रायजोखौ माने बेंनानै गोसो बायदि स्टेन्ड खालामलांनो हाथोंनि थाखाय बेसे आन्दलन खालामबोबाय। नाथाय मा जाखो मोनसेबो साक्सेस जानायखौ जों नुवाखै। फैबाय थानाय समाव जायफोर मोजां सान्थौगिरि मोजां सानगिरि बैफोर मानसिफोरखौसो जोङो पलिटिकेल बिथिंनि गेजेराव जों साफा साफा लिडार खालामनांगोन। अब्लासो जोङो पलिटिकेल फिल्डनि गेजेरजों जोंनि जा गांनाय उखैनाय बा जोंनि जा थांखि बैफोर थांखिखौ दिनै नङा गाबोन नङा फैबाय थानाय समाव बबेबा मोनसे सानाव जोङो साक्सेस खालामहैनो हागोन रायजो राजा नोंथांमोन। नाथाय बे लिडारा पलिटिकेल फिल्डआव फैनानै पलिटिकेलि सासे पलिटिकेल लिडार जानानै बिनि नेम निति बिनि गियान आदर्शआ जोंनि हारिनि थाखाय साबजाथाव नंगौना नङा बैफोर बाथ्राखौसो जों रायजो राजाफोरा सुलुग लानांगौ सं दानांगौ सिरि सिरि। दिनैनि समाव रायजो राजा नोंथांमोन बेयो जोबोद इम्पर्टेन्ट बाथ्रा दै। जोंनो भट थुनानै जोंनो साफा साफा लिडार खालामहरो नाथाय जों रायजो राजाफोरानो जोंनो भुगिनांगौ गोनांबो जानानै फैयो। अब्ला दिनैनि समाव जोंनो सासे
मोजां पलिटिकेल लिडारनि गोनांथि दंना गैया कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि।